रायजो राजाफोरनि खावलायनाय आरो लोगोसे समाज सिबियारि जिसिया सारनि नाजानाय बुनसु आबसु NLFB NDB इउनाइटेड मोनफ्रोमबो बिथांमोना ज' जानानै अल आसाम अपारेशन एक्शन ग्रुप मैयानि थांनाय सानाव क'क्राझार आरो चिरां सक्सेसफुल अपारेशन ड्राग्सनि गाथि अपारेशन आरो देहा फानग्रा बिथांमोननि जायगाखौ गाग्लोबनो हादों। मैयानि थांनाय सानाव क'क्राझार आरो बङाइगाव ड्राग्सनि गाथि आरो देहा फानग्रा जायगाखौ गाग्लोबनो हानाया जोबोद जोंनि बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां गोबाव जाखो? रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय। 6 मास बायदि जाबाय। नों हाबा जादों बिजों हाबा जादोंना जायाखै ओरैबायदि? जायाखै। ओमफ्राय बे सासेयालाय बर' हौवायालाय? आं बेखौ मिथिया बिनि लोगोसो। नों बिजों हाबा जागोन ना जायामोन? हाबा लागौमोन। दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना नों बेखौ मिथिगोन ना मिथिया? हा? नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियायाव हगारोबा माबायदि मोनगोन? ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो? एक्शन ग्रुपखौ अराय सम दैदेनलांगोन जिसुया सारा समाज सिबियारि आबसु बुनसु NLFB NDB इउनाइटेड आरो रायजो राजाफोरनिफ्राय बे एक्शन ग्रुपआव थानाय जागोन। अल आसाम अपारेशन पुलिसनि हेफाजाब लानानै आयेननि हेफाजाब लानानै ड्राग्सनि बेरेखा आरो माखासे दुथां मानसिफोरनि बेरेखायै बे एक्शन ग्रुपआ सोलिलांबाय थागोन आरो बे एक्शन ग्रुपखौ अराय सम दैदेनलांगोन जिसुया सारा। बङाइगाव स्टेशन তোর লগত কোনি আছে? বন্ধ খালাম। তোর লগত কোনি আছে? মই ডাইরেক্ট যাই লৈ আহে এই হাইটা আছে। হাইটা কোন হাইটা? ওই এই হাইটা। হাইটা? প্রেসিডেন্ট हायथा जिराय नोंबो हायथा सोर जिराय बहाय जिराय नों बहानिफ्राय लाबोआ बे ड्राग्सखौ? सार आं लाबोआखै आं बिनिफ्रायसो लांफैयो। नों जायो? नों खय दिन जाखो जानाया? नों ओइ नाबालाबि मास मोनसे जाबाय। मास मोनसे जाबाय। हायथ' थां এইটো মেন মানুহটো কোনে হয়? মেন মানুহ ষ্টেচনৰ পৰা যায়। ষ্টেচনৰ কি মানুহ? এই বাঙালি মানুহ। বাঙালি মানুহ। কেইবাৰ ধৰা পৰিছে? মই মই একবাৰে ধৰা পৰিছে তাৰ পৰা লৈ আহাতে। अल आसाम अपारेशन मैयानि थांनाय सानाव क'क्राझार आरो बङाइगाव सक्सेसफुल अपारेशन बुनसुनि नाजानाय NLFBनि नाजानाय इउनाइटेड NDBनि नाजानाय आरो समाज सिबियारि जिसिया सारनि माखासे मेनेज खालायनायाव आरो आबसुनि जिबायदि माखासे हेफाजाबाव रायजो राजाफोरनि खावलायनाय बायदियै मैयानि थांनाय सानाव गासैबो बर'नि मोनफ्रोमबो हान्जानिफ्राय एक्शन ग्रुपआ मैया फिल्डआव ओंखारदोंमोन। जेरैबायदि आबसु बुनसु NLFB इउनाइटेड NDB आरो जिसुया सारनि माखासे मेनेज खालायनायाव रायजो राजाफोरनि माखासे खावलायनायाव मैया थांनाय सानाव बङाइगाव आरो क'क्राझार गिथाव बाथाव ड्राग्सनि गाथिखौ अपारेशन खालायनो हादों। मैया उदखाट खालायनो हादों आरो लोगोसे देहा फानग्रा बर' सिख्लाफोरनि जायगाखौ मैया गाग्लोबनो हादों। मोननै मैया जायगाखौ गाग्लोबनो हादों। ड्राग्सनि गाथिखौ गाग्लोबनो हादों आरो देहा फानग्रा जायगाखौ गाग्लोबनो हादों। बिथांमोननि माखासे मबाइलाव मैया सावगारिखौ नुनानै जोंनि बर' समाजाव नायजाया। ओरैबायदि बिथांमोननि मबाइलाव बिना ड्रेस बिथांमोननि माखासे सावगारिखौ नायोबा बिना ड्रेस बिथांमोना बिना ड्रेसाव सावगारिखौ साफायनानै सोरनो हरो सोरनो दैथायहरो रायजो राजाफोरनो भिडिअनि फुटेजाव होजाथावा आरो देखायथावा बिना ड्रेसै बिथांमोनखौ मैया मोननाय जादों। आरो जायफोर ड्राग्सनि बे गाथियाव थाग्रा बर' सिख्ला बर' सेंग्रा आरो गुबुन गुबुन हारिफोरखौ एखे लोगोआव हमनाय मैयानि समाव नुनो मोनदों। बिनि थाखाय अल आसाम अपारेशना जेब्लासिम बर' रायजो राजाफोरा खावलायगोन अब्लासिम आबसुनि नाजानाय बुनसु NLFB इउनाइटेड NDB आरो रायजो राजाफोरनि आरो जिसुया सारनि माखासे मेनेज खालायनायाव बेबायदि अल आसाम अपारेशना सोलिबाय थागोन बर' एलेकायाव। बिनि थाखाय दिनै गिथाव बाथाव अपारेशनखौ मैया सक्सेसफुल मैया
जानायखौ जों नुदों। ड्राग्सनि गाथिखुमिया उदखाट खालायनो हादों आरो देहा फानग्रा बङाइगाव चिरां गाग्लोबनो हानाया बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव। बिनि थाखाय जिसुया सारखौ अरायसम बेबायदि माखासे देहा फानग्रा आरो ड्राग्स माखासे गाथिफोरखौ उदखाट खालायनायाव जाहाथे बर' समाजनि गेजेराव माखासे जायफोर अपारेशनाव गिदिंगोन बिथांमोननि गारि गुरायाव थाव सोनाय आरो बिथांमोननि माखासे अपारेशनाव बेरायनायाव जाहाथे जानाय लोंनायखौ जिसुया सारा मेनेज खालायबाय थागोन होननानै आं खावलायो। आरो जिसुया साराल' मेनेज खालायनांगौ बे नङा, जोंनि थाखानाय बर'नि खुंथायाव थानाय जायफोर दा गोहो खुंथायाव दं बिथांमोना माखासे फरायसाफोरनि जेरै ड्राग्स जानानै हस्टेलाव दोनै माखासे जेरैबायदि हस्टेलनि माखासे डिसिप्लिन गैयै आरो जायफोर फरायसाफोर थाग्रा बे जायगायाव जुमाय बथल मोननाय जायो, ड्राग्सनि माखासे थेमा मोननाय जायो आरो माखासे बर' सिख्लाफोर थाग्रा जायगाफ्राव माखासे साफा सानै देहा फानग्रा बिथांमोननि सायावबो नोजोर होनो थाखाय जायफोर बर'नि खुंथायाव दं बिथांमोनाबो माखासे बर'नि माखासे अपारेशनाव गिदिंनाय ड्राग्सनि एगेन्स्टै आरो देहा फानग्रा बिथांमोननि एगेन्स्टै आरो बर' एलेकायाव सिखाव दाखायत मावनायनि एगेन्स्टै बिथांमोनखौ होबथानो थाखाय जायफोर अपारेशन ग्रुपआव दं ग्रुपआ पुलिसनि हेफाजाब लानानै सरकारनि हेफाजाब लानानै बेबायदि अपारेशनखौ होलांबाय थागोन आरो बिथांमोनखौ हमनो मोनोबा पुलिसनि आखायाव दैथायहरनाय जागोन आरो गिथाव बाथाव माखासे NLFBनि सासनखौ होलांबाय थानाय जागोन आरो रायजो राजाफोरनि खावलायनायाव अरायसम बे अपारेशना जालांबाय थागोन। माखासे आरो गियान बिथांमोननि माखासे आखुखौ सोलायनो थाखाय आबसु आरो बुनसु NLFB आरो समाज सिबियारिफोर लोगोआव थाफागोन। बिथांमोना माखासे बिथांमोनखौ सोलायनो थाखाय गियान सोदांगोन आरो बिथांमोनखौ माखासे गोरोन्थिनि थाखाय गियान सोदांनानै बिथांमोनखौ आरो मोजां लामायाव लाबोफिननायनि थाखाय बिथांमोना नाजागोन आरो माखासे पानिशखौ NLFBफ्रा होनाय जागोन। जेरै NLFBनि पानिश NLFBनि पानिश गोख्रोङै होनाय जागोन। जायफोर ड्राग्सनि बेलायाव गोजावनानै थानाय जायफोर देहा फानग्रा बिथांमोननि सायाव NLFB आरो NLFB पानिशखौ होनाय जागोन आरो आबसु बुनसु आरो समाज सिबियारिफ्रा गियानखौ सोदांगोन। लोंला जाला हस्टेलफ्राव दादागिरि खालायनाय आरो जायफोर लोंला जाला बर' एलेकायाव सोरखौबा दम होनाय सोरखौबा सिगिस' खालायनाय बिनि जानगार थानो थाखाय आरो बेफोरखौ माखासे दबथायनो थाखाय आबसुनि माखासे गेदेर गोलाव थागोन आरो बुनसुनि माखासे गेदेर गोलाव थागोन आरो माखासे एक्सन ग्रुपनि पानिश होनो थाखाय NLFB आरो NLFB इउनाइटेडनि आरो समाज सिबियारि बिथांमोना एखे लोगो थानानै अल आसाम अपारेशना पुलिसनि हेफाजाब लानानै माखासे आयेनखौ लानानै आरो सरकारनि आयेनखौ लानानै बे अपारेशना सोलिबाय थागोन जेब्लासिम बर' एलेकायाव ड्राग्स जुमाय आरो बेबायदिनो माखासे देहा फानग्रा आरो सोरनिबा हिन्जावखौ सोरबा लानानै खारनाय बेबायदि माखासे दबथायनो थाखाय एक्सन ग्रुपआ अरायसम बर' हारिनि गेजेराव जागायजेनबाय आरो थाबैनो रायजो राजाफोरनि गेजेराव बे एक्सन ग्रुपनि नामखौ फोरमायनाय जागोन। आबसुनि माखासे थागोन, बुनसुनि थागोन, NLFBनि थागोन, रायजो राजानिफ्राय थागोन, NLFBनिफ्राय थागोन, माखासे सरकारनि आयेननिफ्राय थागोन। मोनफ्रोमबो आयेननिफ्राय ज' लोगो नांनानै बे एक्सन ग्रुपखौ दाफुंनाय जागोन जाहाथे सिखाव दाखायतखौ दबथायनो हायो, ड्राग्स बेफोरखौ दबथायनो हायो, माखासे लोंला जाला बेफोरनिफ्राय जानगार खालायनो हायो, सोरनिबा हिन्जावखौ आरो सोरबा गाज्रि माखासे लामायाव ओंखारनाय बेफोरखौ दबथायनो हानाय जाहाथे बेबायदि माखासे आयेनखौ दबथायलांनो हायो। बिनि थाखाय थाबैनो माखासे बे एक्सन ग्रुपनि मुंखौ फोरमायनाय जागोन होननानै जों फोरमायहरनाय जायो।